दायनिगिरि श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माया जानांदों गोजानावनि आलासि। जुबेन गार्गनि रुंसारि जानायनि आन्दोआव श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ पुलिसा खाबाय। 14 साननि थाखाय पुलिसनि जिम्मायाव थानांदों श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माया। नंगौ, जुबेन गार्गनि रुंसारि जानायनि आन्दोआव सन्देह खालामजानाय श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ जोबथेसालियाव दोनबाय। जुबेन गार्गनि रुंसारि जानायनि उननिफ्रायनो आसामनि गासै सुबुंफोरा जुबेन गार्गनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ जोबथेसालियाव थिसननांगौ होननानै दाबि खालामदोंमोन आरो दिनै थारैनो श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ गुवाहाटी बिरखं गाथोननिफ्राय एसआइटिआ खाबाय। मख'नो गोनांदि दिनै जुबेन गार्ग बिथांनि गोथार सारादुखौ जरहाट स्टेडियामाव खुंनाय जादों आरो दिनै बिथांनि गोथार सारादुआवनो बिथांनि थैनाय आन्दोआव सन्देह खालामजानाय श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ जोबथेसालियाव दोनबाय, जायखौ गासै आसामबासियानो हास्थायनानै दाबि खालामदोंमोन।